Hello guys, जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर आंनि मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बियाम सेराप चेनेल लोगोफोर गोबां दावराव दावसि कर'ना भाइरास नङा होमबा आरो दिनैथ' जनता कर्फ्यूबो होबाय 7टानिफ्राय जादों दा अबजारभेशन जागासिनो नङा होमबा 9टासिम आरो जोंहा 5टायाव आखाइ बोखबनांगौ बा थोरसि लथा दामनांगौ बेखौ जोंहा नरेन्द्र मोदीया रिक्वेस्ट खालामदों स' दामनांगौ बयबो स' मैया हरावहाय मोनसे गेदेर खौरां जाना थांबाय Assam report first coronavirus case 4 years old girl in Jorhat test positive मोनदों बिराद गिख्रंथाव जाबाय दानाबा हरजों हर जोंहा फाइनेन्स मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायाबो फैबाय टेस्ट खालामदों बेखौ मायावहाय GMCH माने जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव बेखौ टेस्ट खालामदोंमोन बेवहाय पजिटिभ मोनदों जों बेखौ सोर बुंबावदों आरो डिपुटि कमिशनार रशनी अपरन्जित करातिया बेखौ बुंदों कि बे माने पजिटिभ रिजाल्टखौ मोनदों जरहाट मेडिकेल कलेज एन्ड जरहाटआव माने हस्पिटालाव एच माने हस्पिटाल JMCH नालाय जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल आरो डिपुटि कमिशनार जोंहा रशनी अपरन्जित करातिया बुंदों हरजों हर बिराद दावराव जादों आरो ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बेखौ टेस्ट खालामखांबाय दानाबा बेखौ रिचेक माने टेस्ट खालामफिननो थाखाय सोर अबाव हरखो ICMR RMRC हरबाय बे जाबाय लाहौल डिब्रुगड़आव दङ बेखौ रिचेक खालामफिननो थाखाय बे पजिटिभ नंमारगोना नंमारा डाबल टेस्ट खालामनो थाखाय दानाबा दिनै बे निउसखौ होदों निउस लाइभआबो होदों निउस 18आबो होदों दै बाट दिनै फुङावनो रिजाल्टआ ओंखारबाय आं बेखौ नुनो मोनबाय DY365आव आं मैयाहाय बेखौनो रिजाल्टखौ नेबाय थादोंमोन कि मा जामारगोन फुङावनो लोगो सिखारनाय लोगोनो आं नायनो माने नुनो मोनबाय चेक खालामबाय आङो जाय 4 years old जाय गथ' बेखौ पजिटिभ मोनदोंमोन बे जाबाय नेगेटिभ मानिफ्राय रिचेक खालामनायाव ICMRआव डिब्रुगड़आव जाय हरदोंमोन जाय सेम्पोलखौ बे माने पजिटिभआव मोननायखौ बे जरहाटआव मोननायखौ दानाबा डिब्रुगड़आव लांनाय लोगोनो रिचेक खालामनाय लोगोनो रिजाल्टआ मा ओंखारबाय नेगेटिभ स' आं बिराद गिदोंमोन स' थेंक इउ स' माच नेगेटिभ ओंखारनायनि थाखाय आं सानदोंमोन पिपाप जोंनि आसामावबो कर'ना भाइरास फैबाय कर'ना भाइरास ओरैनोथ' सासपेक्ट जागासिनो दं बाट फुल एन्ड फाइनाल दासिमबो मोनथ'वाखै लोगोफोर आंनि हिसाबाव आरोना दा निउसाव मोननाय हिसाबै गासिबो बिसोरो बे हिन्जावसा आरो बिनि बिनानाव आरो बिनि बिमाया फैदोंमोन जरहाटआव मिथिबायना 19आव फैदोंमोन मार्च 19 ओमफ्राय दिनैथ' बुंनो थांबा माने 22 मार्च जाबाय दिनै जोंहा जनता कर्फ्यू नङा होमबा स' दायो आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोनबाय नोंथांमोना बेखौ निउसखौ नुबायबो जानांगौ जा हिमन्त बिश्व शर्मा फाइनेन्स मिनिस्टाराबो बेयाव फैबावदोंसो मानो होनबा जोंनि आसामाव जुदि फैदोंब्ला बिराद गिनो गोनांथार नङा होमबा दायो जोंनि आसामाव सासपेक्टसो जागासिनो दं दासिमबो फुल रिजाल्ट जे कर'ना भाइरास जोंनि आसामाव फैबाय दासिमबो जायाखै एसेबां गिनो गोनां गैथ'वा जोंना लोगोफोर माने होनबा दासिमबो माने कर'ना भाइरास फैथारबाय जोंनि आसामाव बे जाथ'वाखै सासपेक्टसो जागासिनो दं आरो जुदि फैदोंब्लाबो दासिमबो देखायाखै जोंनि सिगाङाव बाट नुवाखै ओंखायनो जों इसां होमबाबो जों गावखौनो गाव मा साबधान सेफटि लानांगौ सोरबा बुङो कर'ना भाइरासखौलाय मानो गिनांगौ कर'ना भाइरासखौलाय मानो गिनांगौ इसोरनि हगार आरो बे भाइराससो मिथिबायना बे भाइरासआ सोरनो हाबगोन दसेनो माब्रै हाबगोन जोंनो मिथिया जेबो मिथिया नङा होमबा साइन्टिस्टफोरानो जेबो दासिमबो हमनो हायाखै रिजाल्टखौ दिहुननो हायाखै बोरै फाहामो आरो जोंथ' आरो सिम्पोल मानसि जों इसेबां बिनि सायाव नलेज गैया नङा होमबा स' जों गिनो गोनां जायो इसेबां दानो थैनो गोसो गैया नङा होमबा सोर थैनो गोसो दं बिथांमोना आवगायलांबानो जाबाय आं हले दानो थैनो गोसो गैया आं गोबां खामानि मावनो दंबावो नङा होमबा ओमफ्राय नाय लोगोफोर आङो दिनैनि बे कर'ना भाइरासनि नैबे बे हिन्जावसाखौ जे पजिटिभ रिजाल्ट मोनदों होननाय लोगो दिन हराव उन्दुनोनो सुखुवाखै आं आयु माब जाबावगोन माला रिजाल्ट मोनगोन माने बुंनानै होबायना कि गाबोन फुङाव नङाबा बेलासियावसो रिजाल्टखौ मोनगोन होनना बुंबायना दाना आं नेगासिनो दं माला मोनगोन ओमफ्राय बिनिनो नेनो ओमफ्राय बिदिनो भिडिअ नायनानै आङो उन्दुलांबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय माखासे नायबाय फेसबुकफोर ओमफ्राय उन्दुलांबाय उन्दुब्लानो फुङाव सिखारग्रोमोनानो आङो निउस नायफिनबाय मोनगोन नामा होननानै स' मोनमारबाय स' बेयो पजिटिभ नङा लोगोफोर बे नेगेटिभसो बे हिन्जावसाया गथ'आ 4 years आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौबो देखायगोन एक्सुवेलि आंनाव बेबो फैना दंफैखायो बेखौ आङो स्क्रिनशट नङा एक्सुवेलि आं नोंसोरनो बेयाव देखायगोन बे हिन्जावसानिखौ बे गथ'आ माने एड्रेसा जाबाय जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल जरहाटआव बेखौ टेस्ट खालामदोंमोन ओमफ्राय डेट एन्ड टाइम रिपर्टिं बे जाबाय 12 hours बेखौथ' होनदों 22/49/2024 AM 2000 मा होनदोंमोन 22 तारिखनि नैबे मार्चनि ओमफ्राय फुंनि 4टायाव बे रिपर्टआ ओंखारदों मिथिबायना ओमफ्राय बे मानिफ्राय ओंखारदों ICMR दिनै बे नेगेटिभ रिजाल्ट ओंखारनाया दिनै फुंनि 4टायाव ओंखारदों बे रिजाल्टआ
हरजों हर बिराद दावराव मोनथिबायना हरजों हर बिराद दावराव नोंसोरो बे निउसखौ नायगोन नायखाया बेखौ मिथिया बाट हरजों हर बिराद दावराव ओमफ्राय डेट अफ onset of illness 18 थारिखनिफ्राय जादोंमोन बे गथ'आ ओमफ्राय बिनि गेजेरावहाय सेम्पल कालेक्शना माला जादोंमोन 20 थारिखआव जादोंमोन दाख्लैहाय दिनैथ' 22 थारिख दिनै देवबार बा सुनिबार फ्राइडेआव जादोंमोन बे कालेक्शना ओमफ्राय बिनि गेजेराव मैयासो दावराव जादों मिथिबायना डेट एन्ड टाइम रिसिभ अफ स्पेसिमेन ओमफ्राय बियार डिल 21 मैया 21 थारिखनि 11:11:30 हमना ला आं बेखौ स्क्रिनशट माबायाव होगोन नोंसोरनो ओमफ्राय सेम्पल आइडिया जाबाय GMC 37 ओमफ्राय पेसेन्ट बे गथ'सानि नामा जाबाय रिम्पी ग्वाला गथ'नि बैसोआ जाबाय 4 years 5 months ओमफ्राय हिन्जावसासो ओमफ्राय डेट अफ सेम्पल टेस्टिं 21 ओमफ्राय मार्च 2020 ओमफ्राय रिजाल्टखौ खोन्थादोंमोन नेगेटिभ बाट दिनै जोंहा डाक्टार बी बराकाकति MD बे सारा रिजाल्टखौ नायबाय पजिटिभ नंगौना नङा स' बेयावहाय दायो रिजाल्टआ ओंखारबाय नेगेटिभ स' थेंक इउ स' माच आं नोंथांमोननो खोन्थाबाय दायो स्क्रिनाव बे पिक्सारखौबो एसे रिजाल्टखौ आं नोंथांमोननो देखायगोन स' थेंक इउ स' माच बाय बाय